मा नाम गरायनाया फाख्रि या फाख्रिया गाखो जागोनलै इयो फाख्रि बाबु बै मासेनि मा नाम मेंख्ल बांद्राय लोंला जाला खालामा डिसिप्लिनाव थालाय लायो आं बेखौनो बिनिफ्राय खावलायगोन खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय जाहैबाय डिसेम्बरनि 13 थारिख दिनैनि दिनावहाय नैबे चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय नैबे आइ-पवालि पिकनिक स्पटआ अफिसियेलि बेखेवजानाय जासिगोन दा बिथांमोना माखासे गेदेमा आलासिफोरखौ लेंहरदों हांख्रायदों दा फिथा हास'नायनि गेजेरजोंहाय बेखेवनाय जासिगोन नै दा बेयाव दङ फानिराम सार EM फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथाङा फिथा हास'नानै नैबे मोनसे सेल्फि पइन्टखौ बेखेवबाय बे सेल्फि पइन्ट एरियायावहाय माबायदि साजायनाय दं बेखौबो नोंथांमोना नायनो हासिगोन लोगोफोर स' दिनैनिफ्राय अपेन जाबाय लोगोफोर जायफ्रा फैनो गोसो फैनो हासिगोन नैबे आइ-पवालि पिकनिक स्पट जाय दङ चिरां डिस्ट्रिक्टआवहाय बेथ' जाबाय नै रेडि नोंथांमोना आङो दिन्थिसिगोन दा बिराद मोजाङै बानायबाय नै बेखौ दा फिथा हास'नानै बेखेवनानै होलांबाय नोंथांमोना नुखाबाय दानिया नै ओरैहाय गाखोनानै नैबो जाहैबाय सेल्फि लाग्रा नै सेल्फि लाग्रा फट' लाग्रा बे आरो बेखौ आराम साजायना होबाय नै ओरै थाबाय जुबिनदानि सावगारि नै दहायहाय ट्रिबिउट खालामदोंमोन मान बावदोंमोन ओरै नै माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट खालाम ओमफ्राय नैबे जाहैबाय फैलाव बसुमतारी नै मोखांखौ सिनायाखै नामा नै ओरै सोरगिदिं बे खना खना जिरायथ'ग्रा दं आरो ओइलाय स' बे जाहैबाय सेल्फि जन बा फट' लाग्रा मेन पइन्ट होनदों मोनसे बेबो आरोबाव दानो दैजों थानाय साइडनि माखासे साजायनायफोरखौ बेखेवबावबाय नै नारेंखल देखावनायनि गेजेरजोंहाय दा बेखौहायबो नोंथांमोना एसे नायनो हासिगोन बेबो जाबाय फ्राय रेडि मानगोनां EM सार दिराजजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोर नै बिथांमोना माने गाखोनायबाय आरो नायगिदिंबाय नै बे एरियाखौबो बिराद मोजां बे जायगायाबो बेनिफ्राय एसे कमप्लिट जानो नांबावगौ बे साननै सानथामनि गेजेरावनो क्लियार जाजोबसिगोन आरो इयो नायदो नै लोगोफोर फैनो लुबैदों दा माबायदि नुदों कमेन्ट खालाम लोगोफोर माथो राजु मा खालामदों इसोरलाय बेबायदिनो ओरै थांजाबाय नै लोगोफोर दा ओरै थांलाय ओरै फैलाय माने दै बारनाय बे जाजोबगोन आरो बेबाय सारमोना आराम ओमफ्राय लोगोफोर दखान एरिया जों ओंखामखौ बेयाव जाबाय ओमफ्राय दखान एरिया रेडि जाबाय नै रेस्टुरेन्टफ्रा फ्राय फैजोबबाय ओरै खेवजोबबाय नै मा दखान दं नोंथांमोना फैब्लानो नुफैसिगोन आरो रोखोमनो आरो ओमफ्राय आरो गय जादों नै इउ आर इटिं तामुल बेटेलनाट इटिं येस गुड ओमफ्राय नैबो केबिन दंलायो नैबेने आइ-पवालि हटेल एन्ड रेस्टुरेन्ट जेन'बा बिदिनो बायदि दंसै आरो ओइलाय रेडिसै मथा मथि दिनैनिफ्राय अपेन जाबाय नालाय फैनो गोसोफ्रा फैनो हासिगोन दिनैनिफ्राय नै ओरै एक्सप' जाथ'वाखैनो जागासिनो दं रेडि जानायसै बावले नै बिदि हटेलावबो जानांगौलै नै बिदिफ्राव मा मोनो बाबु मा मोनो नोंसिनावलाय मिथिया नै इसिनाव हाबफैदे नै बाबु मा नाम नोङो क्लिन किं नानि नोङो मा होनो मा इने आखुला बिसिनाव जाफैदे बिसिनि दखान होदों नैबाव नै बेयो नै बेफोरखौ जाना होफै दाउदै माबा माबि नै बाबुमोननियाव मेथाइ मोनजागोन नै केक साहा मोनगोन देलाय बिदिबो दङ ओरैहाय नै बियो खोला गोजोब ना मा होननांगोन बेखौ खोला गोजोब दे इयो खोला गोजोब बे दखाना खोला गोजोब न'आ महाय न'आ आइ-पवालि दे थादो दे आइ-पवालि ओइलाय बे सोर मामि बाजै नोंसिनि दखाना दे दै लायदोंमोन दे अजा दे माथो फिथा माबा माबि हमगोन दा बुगुनि फिथा बिदर खाजि मोनगोन साहा मोनगोन नै बाबु नानिया इसोर सानैया नोंसिनिया इसोर सानैयानो दा दे बे माने आंखौ दै लानायावसो बाहायबावो दै लानायावसो दै लाथ' होदोंलै माने आं भिडिअ खेबनो नागिरदोंलाय आब'मोनखौ ओंखाय दै लाथ' होदों बिदि आरो बिसिनि खमला लाबोबावबाय नै खमला भुटान गोजाखा दा
बोथोरनि फिथाइ खमला सन्थ्रासो होनो भुटाननि फिथाइखौ सन्थ्रा सन्थला फनफे मा दंजोबखायनो गासै जोङो बर' आइजोफोर गोजा फानग्राफ्रा फै जाफै मनायावबो सोनानै लां आयं महायनि खुंगुरिनि नै न'नि नामा नोंसिना भुटाननि गोजानो ओरै दुलाराय गोबां दं इसोरखौ दिन्थिजेननाय जाबाय आं जायखिया ओरै दङ गोबां बे ओरै रेस्टुरेन्ट एरियायावनो आरो नोंसिनियालाय माथो सटपटे 12 बाजा बा सटपटे 12 बाजा मोनजा नै गयाबो बोरायबो दं बा मोजांथार ओमफ्राय बे लकेल नोंसिना लकेलखौबो जानांगौलै गोदै थायो लकेलाबो दे दा बे जाहैबाय आरोबाव दखान एरियानिनो फिथाइ सामथाइ फानग्रा बेजोंहाय नैबे जाहैबाय गराय गारि नैबेलाय गारिया ओमफ्राय नैबेवहाय जिरायग्राया इदिलायखा देग्लाय माने बाव गाखोनानै गराय सायाव गाखोहरग्रा बाबु मा नाम गरायनाया फाख्रि फाख्रिया गाखोजागोनलै इयो फाख्रि फिसा दं फिसा बैयो ना इबो गाखोग्रा बेबो गाखोजोबग्राखा वा बेनि मा नाम मासेनाया बेनि मा नाम बाबु बाबु बै मासेनि मा नाम मेंख्ल ओमफ्राय बै गुफुरालाय मा स्ट्रंआखौ थांनाय बोसोरावबो लाबोदोंमोन दा स्ट्रं मेंख्ल फाख्रि वाव बिनिफ्राय बैग्रि साया बा सायख्लुम सिङावहाय अलरेडि सोरबा जाफैबाय बेरायफैबाय दङसै नै बेलाय रेडिसै दिनैनिफ्राय गोसोबायदि हाबफैनो हासिगोन जाहैबाय आइ-पवालि पिकनिक स्पटआव बेयाव एसे थाबायग्लांदों जों नै गायंआ सासे सफैना दंखासै नै बे जाहैबाय चाइनिस खुंगुर बसुमतारी दा चाइनिस किंस्टन बसुमतारी आयु एफा गोलाव चाइनिस किंस्टन अन्थाइनि राजा बसुमतारी बे जाहैबाय मेथाइ खनगोन दाहाय नैबो मोनसे नै बिराद मोजां बेबो माथो गिबियावनो आंनो बे आइ-पवालि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे बे जोंना कमिटिनि मावथि हान्जा बिथांमोना जे एफा खस्थ' खालामनानै हर सान मावदों खोमा निस्सय खामानिखौ दिनै एफा रायजो राजाखौ सन्तुष्ट खालामनो थाखायनो दिनै बिसोर खस्थ' खालामदों जाहाथे रायजोफ्राबो बिनि मान मर्यादाखौ लाखिनानै जाहाथे लेथ्रा फेथ्रा खालामा पिकनिक जानानै डिसिप्लिन साफा सुफाफोरखौ एसे जाहाथे मेनटेन खालामो आरो आं जिथु इउथ्स बिसेसकै आं इउथ्सखौ खावलायगोन लोंला जाला बांद्राय खालामनो नाङा डिसिप्लिनाव थाथों आं बेखौ खावलायो बाइक साग्लुंलाबायनाय मालाबायनाय बिसेसखैथ' जों बांद्राय मेक्सिमाम एक्सिडेन्टखौ जोङो पिकनिक बे निउ इयार बेफोराव जों नुनाय मोनो दा बेखायनो जाहाथे बिदि दुर्घटना जाया बांद्राय लोंला जाला खालामा डिसिप्लिनाव थालायलायो आं बेखौनो बिनिफ्राय खावलायगोन बेल' सार माने टुरिजम सेक्टराव बिटिसि हालामा गोबां माने जौगानाय खामानि मावनांगौ दङ एसे बिफाननि मावफुं सोद्रोमा हिसाबै माबायदि प्लेन लाना दङ माफोर बहुत खालामदों जोंहाथ' दा बे बिटिसि हिसाबै एसअटि फैसा थाबाथ' बहुत हायो दा नों मावनायनि सिगां फैसा नांगौ जों दा जोंहा बिटिसि हिसाबै जिथु जोंनि एसअपिडि फान्ड फैसा फैयो बे जथेस्थ' नङा दा आं बहुत सालायजायो नायबाय सेन्ट्रेलनिफ्राय जों माबा मोनसे गिदिर मोजां टुरिजम प्लेस इक' स्पट बिदि माबा माबि लाबोनो हायो नामा बेखौ अलरेडि आं प्रसेस खालामगासिनो दा आंबो बावखायाखै बेखौ डिपार्टमेन्टखौ आखब मोननाया आरो आं आसा खालामदों आं बिराद मावनो हागोन मानसिफ्रा माने रंजानो फुरथि खालामनो लुबैनाय गैया होमबा दा बे हिसाबै समजों बोथोरजों डिसेम्बरनिफ्रायनो मानसिफ्रा बेबायदिनो गोबां जायगाफ्राव बेरायहैयो पिकनिक जाफैयो आरो नैबे जोंना